हाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लाबावबाय। नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बे बांद्राय ज' ज' थाजायो बोरायबाय ओरैनो आयौ एफा बुरजा मानसि गाखोबा हेल' गाइस, जोङो दा ओंखाम जाखांनानै फैबाय। दायो मेन पेन्डेलाव थांसै जोङो। मेन पेन्डेलाव जोङो ख्रिस्टि मोसाहैसै। जाय हरै बाक्सा, चिरां, उदालगुरि आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि नोंथांमोना नैबे जोंनि क'क्राझार पर्ट बजरा रुपसि एयारपर्ट 450 दाब्रियाव जाय हक पिकनिक स्पट गोदान खुलिदों। नोंथांमोना दा फैबानो जाहैबाय। अननानै बयबो फैबानो जाबाय। दा नोंथांमोना बेहाय फैनोबा लकेसना जाहैबाय रुपसि एयारपर्ट फैबानो मोनगोन। धन्यवाद। आं दायो बासमती रुपसि एयारपर्टआव दंफैयो। नोंथांमोनहा मालाबा फ्लाइट गाखोनोब्ला बेयाव गाखोफैनो हागोन। मानोना नोंथांमोना सारायसर पिकनिक स्पटआव बेरायफैबानो रुपसि एयारपर्टखौ नुगोन। बेनिखायनो नोंथांमोना फैनो दाबाव। नोंथांमोना नायबानो जाबाय। जायगाया जोबोद समायना एयारपर्ट हिसाबै। नोंथांमोना मालाबा सम मोनबा बेरायफैदो, नायफैदो। आरो नोंथांमोना ना गिदिर गिदिर जानोबा फै, बेयाव बिराद गिदिर गिदिर ना थायो। नोंथांमोना फैनो दाबाव, बयबो अननानै पिकनिकखौ जाफैथार। हरैबो दंजोबो, आं हरैनिफ्राय फैदोंमोनलाय। 바람이 불어온 그 밤에 꺼진 했던